नोंथांमोना मिथिगौना मुलुगनि बबे हादरनि आइजोफोरा समायनासिन जायो? मुलुगनि बयनिख्रुइबो समायनासिन आइजोफोर थानाय माखासे हादरफोर। गासै मुलुगनि हादरफोराव आइजोफोरनि समायना नुथायनि बादै सावरायलायनाया जायो। नोंथांमोना मिथिगौ नामा बै हादरफोरा बबे? गासैबो आइजोफोरानो गाव हारसिंनो समायनाखा। आइजोफोरनि समायनाया जेबो थिखानाय जखा गैया। आइजोफोरनि समायनाथिखौ लानानैनो खन्थाइगिरिफोरा बायदि रोखोमनि खन्थाइ महराव सुजुयो। आइजोफोरनि समायनाथिखौ लानानैनो खन्थाइगिरिफोरा बायदि रोखोमनि महराव खन्थाइ सुजुयो। साफ्रोमबो आइजोफोरनि समायनाथियानो आलादा। खायसे हादरनि आइजोफोरनि समायनाथिया मुलुगनाङैनो सिनायजानाय। फै जों मिथिना लानि बबे हादोरा गावनि समायनाथिनि थाखाय मुंदांखा आरो मुलुगनाङैनो बयजोंबो सावरायजायो। ब्राजिल हादोर। ब्राजिल हादोरा बायदिसिना मिथिंगायारि समायनाथिनि थाखाय मुंदांखा। बै हादराव जायखिजाया हाबाफारियावनो आइजोफोरा मैखोमै बाहागो लायो। फ्रान्स हादोर। फ्रान्स हादोराव सोमोनांथाव समायना गामि, न'-बां, जानाय लोंनाय आरो आरिमु बायदिफोरनि थाखाय मुंदांखा। बेनि आइजोफोरा समायना गाननाय-जोमनाय आदबनि थाखाय मख'जाथाव। बेनि आइजोफोरा गासैबो बिथिङावनो रोंखा-राखाजोब। रासिया हादोर। रासिया हादरनि आइजोफोरा थारैनो समायना आरो टेनिस गेलेनायनिफ्राय लानानै मडेलिं आरो फावखुंग्रि जानायसिमहालागै गासैयावबो आखा-फाखाजोब। भारत हादोर। भारत हादराव गोबां हारिनि समायना आइजोफोर दं। भारत हादरनि आइजोफोरखौ बायदि रोखोमनि आरिमु आरो गाननाय-जोमनायजों बांसिनै समायना खालामसिनो। समायना मेगन आरो गोसोम खानाया गोसोखौ बांसिन बोगथाबो। आफगानिस्तान हादोर। आफगानिस्तान हादोरनि आइजोफोरा थारैनो समायना। आफगानिस्ताननि आइजोफोरनि गुरै माहि आखुआ बिसोरखौ बांसिन समायना खालामसिनो। इटालि हादोर। इटालि हादोरा आरिमु, आसार-खान्थि आरो जानाय-लोंनायजों गोसोखौ बोनो हायो। इटालि हादोरनि आइजोफोरा फेशन सेन्स फारसे बिसोरखौ गोबां गोसो गुदुं जानायखौ नुनो मोनो। मोनसे फोसावथाय 2024 निफ्राय 2025 मायथाइनि ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टारनि मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय एबा देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा-बिफाफोरा सानसेथोलो गाव-गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया एबा साख्रि-बाख्रिफोराव बेस्थ' जानानै थायो, बैसोर बिमा-बिफाफोरा गावनि उन्दै गथ'फोरखौ गियान होनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'फोरखौ बे ड्रीम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम क्रिच सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन। बे फरायसालियाव गासै सुबिदाखौनो फरायसाफोरानो मोनफुंनो हागोन। सुबिदाफोरनि गेजेराव दं फान लार्निं, डिफारेन्ट टाइप्स अफ को-कारिकुलार एक्टिभिटिज, एज एप्रोप्रिएट कारिकुलाम, सेन्सरि एक्सपिरियेन्स। बेनि अनगायैबो हलिस्टिक डेभेलपमेन्ट, सेफ एन्ड फ्री लार्निं इनभाइरनमेन्ट, डेइलि उइकलि एक्टिभिटी रेकर्ड, नेचार कर्नार, लाइभ सीसीटीवी सिकिउरिटी, इमारजेन्सी फायार सेफ्टी एज वेल मेडिकेल किट, एयार कन्डिशनिं फेसिलिटी। बेफोर सुबिदाफोरखौ गासै फरायसाफोरानो मोननो हागोन। बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8638454887 एबा 9101156459 जानबुं नाम्बाराव फन खालामनानैबो खौरां लाहरनो हागोन।